हेल' अ मुवा बेनियाव सेन्टाराव ओइ बिनिफ्राय उम माबायालै उम थारमाने बे उम मिया माबाखौ नुनानै जोंखोलै अ अ ओइ उम माबानिफ्राय इउटुबनिफ्राय फन खालामो थारमाने ओमफ्राय ओमफ्राय खालामनानै उम नोंसोर माने बिदि मानो जइन जादों एरखम बुंदों आरो जेनेबा अ उम ओमफ्राय उम बिदि जानो माने जों जेनेबा बे रखम माबा मोनाबालाय जों बेयाव अ अ बोरै माबा थानो नङा होमबा 5 बोसोर दा जालांबाय नों इएमआ लिंहरदों र' जेनेबा अ अ दा उम एख' नङा जों थांना फैनो जेनेबा नों जोंनिया सापर्टआव बिथिंनो जेनेबा नङा होमबा थिगानो दे नों थांना फै नोंबो जेनेबा नोङो जेनेबा कन्टेक्टआव जेबो थालायबाय था साननाङा जेनेबा जोंखौ जेबो साना जों साब्रै साबासो थांना फैनो थारमाने नोंथ' कन्टेक्टआव थालायबानो जाबाय बेनिफ्राय अ थांना फै जेनेबा अ मा जों माबायो जेनेबा बिथिं जों थागोन जेनेबा बेनोथ' नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा जों जेनेबा थांनानै मा बुङो इएमआ जोंफोरनि खोथाखौ जों बेखौ बुंब्लानो जाबाय आरो नङा जेनेबा सोरबा गामिनि खोथाखौ बुंबा बिसोरो जेनेबा बयहाबो खुद्रिनाय थायोना जेनेबा होनना अ बुंखाबानो जाबाय नंगौ जिहेथु बहुद खस्थ' खालामदोंमोन बेथ' साननैयाव जेनेबा डाइरेक्ट बुंखा नोङो आथ्रिघाटआव माबा नेनाय बैफोराव माबा खालामनाय अ नङा होमबा आंथ' बुंखागोन जेबो मोनाखै जेबो जेनेबा होननानै मोनदिया इमान खस्थ' जेनेबा खालामनानै होननानै